लोगोफोर बयनिसिमबो आंनि दिनै मोनसे गोदान भिडिअआवहाय गासिखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरलायबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आङो दायो न'निफ्रायनो आङो भिडिअखौ जागायलांनोसै आरो नोंथांमोननो मा भिडिअ जागोन बियो आरो जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। जोङो बे मोनसे जायगायाव थांनानै जोङो माखासे नोंथांमोननो दिन्थिलांसै। मा नुथाय दिन्थिगोन आङो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय था। जोङो दायो न'निफ्रायनो स्टार्ट खालामलांसै। सासेनि उनावहाय स्कुटिखौ मा जाखो मा नारबोखो हा सालायदोब्रा दे साथा लाना फै नङाबा बिराद गोसा सान्दुंआ माने मा जाहैबाय सासेखौ आं नों सालाय होनना बुंबाय सालाया जाहैबाय बे। जोङो स्कुटिजों थांनोसै। न'निफ्राय एसे गोजान जायो बारा गोजानबो जाया माने आधा किल'मिटारनि गोजान जागोन आरो न'निफ्राय। नोंथांमोनहा आंजोंहाय दिनैनि गोदान भिडिअआवहाय थांफादोलाय आरो जोङो सानैजों थांगोन आरो सोरनि न'आव थांगोन जोङो नोंथांमोनहा थांफाबासो बुजिगोन बा जोबजासे नायबासो मिथिगोन। ओमफ्राय आङो सासेया ओरैजाय स्कुटिखौ लानो होबाय माने बे मा जाहैबाय नारनासो लाबोबाय सालायदियानो। ओमफ्राय सान्दुंखौथ' बुंजाखाया दाख्लै ओरैबायदि अखा हादोंमोन खिन्थु अखायाबो मा जाहैबाय ओरैनो सौग्रलाबायनासो फैलाबायदोंमोन खोमा दा आरो माने सानसेनो दसेनो फैबाय दसेनो थांफिनबाय आरोखि। थेवब्लाबो एसे मोजां मोनबाय सोरबा सोरबा। जायखिजाया बेखौ बाद होदो नङा होमबा जों बेखौ बुंनो थाङा। दायो जोङो मोनसे जायगायाव थांगासिनो बे जाहैबाय न'निफ्राय एसे गोजानाव। आङो जायखिजाया न'निफ्राय स्टार्ट खालामबाय खालामनानै जोङो जाय जायगायाव मोनहैगोन आं बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिनोसै। जायखिजाया थांनायखौबो जुदि हायोबा एसे एसे आं दिन्थिलांबाय थानोसै। नोंथांमोना जों थांफाबाय थाबानो जाबाय। बे मोनसे बिराद मोजां मोनसे चेलेन्ज जाहैगोन आरोखि। दे नोंथांमोना थांफाबाय थादो माने गरमनि आरो बे बिराद गरम न'आवथ' थानो हाखाला नालाय ओंखायनो जों थांसै आरोखि। हनै सासे ओंखारबोबाय नै सालायदो हा सालायदोब्रा बे सालाया जाहैबाय मेंबायनो। जायखिया होमबालाय आं सालायनोसै नङा होमबा थांफाबाय थादो नोंसोरो। मा मा मोनजाथों गरमाव नै बिमायंआ जिरना होग्रा बेयावसो थान्दा मोनफैबाय फैयै फैयै। सोरबानि माबाजों साथाजोंनो गिसिब सिबबाय। मा जाखो नोंसोरो मा जाखो थालिर मा जाखो गिरिस नों मा जाखो हो आया मा लाजिलायोलै। फैयै फैयै दायो जोङो नै बिसिनि न'आव मोनफैबाय। जोंहा मिनाखि मोननि बिमायंनि न'आवहाय जोङो बेयाव फैदों। बेयावहाय सोरबा सोरबा मा मा जादों नुदोंना बिसोरो माने दायो थालिर जाबाय दा ओमफ्राय आरो दाहाय माखासे जानाय आं नोंथांमोननो दिन्थिबावगोन। दायो फार्स्ट टाइम माने थालिर जानायखौ दिन्थिबाय आङो। ओमफ्राय नैबेयाव एसे दानि ओरैबायदि मोनसे नुबाय आङो बे माने थाइगिर बिफां सिङाव ना जिरना दंमोन माने जों गासिबो ज'नो थाइगिरा ओरैबायदि थलथब गोलैबोबायना एसेयावथाय माने माथायाव नाङासै आरो ओंखायनो गिनानै आं बाहेरायाव फैबाय। माने बिसोरो आरो गिबावाखैसो जुदि माथायाव नांबा मा जानो सोरबा सिंग्रा मोनदा मोनदिबो मोननो हागौ। नोंथांमोननो माबा मोनसे दिन्थिलांसै दै नोंथांमोना थांफाबाय थादो। अबाव दङ माने सोरबा सोरबा माबा जाबाय थाइजौ जाबाय। थाइजौलायनो सासे मा बानायदोंलै बि सिगां थाखोनो हाब गिसिबसो मा बानायदों अबे गिसिबालाय मानि गिसिब गरमनि थाखाय आदसा गिसिब बानायग्रा फेक्ट'रि बियो। ओमफ्राय सासेया मा खेवखो बेलाय मा बस्था नालाय गरमाव जों एबार खान्थाल जानोसै। खान्थाल दानग्रा नोंसोर सिखा दं नालाय लखब्रा बेसे गिदिर नायनो बा फाथो फिसा फिसासो लाबोदो। अबेखौ जागोन बुनायलाय बारा गोमोनखौ लानाङालै एखेसो खोमालै। ओइ दाना आथा दं दांनालै आथा दं। खान्थालखौ जों एबार जानोसै। आं माने खान्थालखौ दानसै आरो दै नै थाइसेयाथ' थोनाय नङालै ना थाइसेया थोनाय नङा नालाय मानसिया चलो इयाव दानसै उन थांसै ओइ आबरानिखौ खोन्था खोलाबोलाय ओइ सिखायाबोलाय आबलानि lagi siapa nele dia jadi andai jangan capek pergi siapa ya mami ya saya abrani apa ya papa buat saya
आं नै बेखौ फारग्रोनोसै दायो लादो नोङो माइदि ना बेखौ आं माइदि खालामगोन खालामना मोजां जायो आरो जुदि खालाम दानो रोङाबा दा जेमा मावदों Kantal. बेयाव मानसि दं ना बेबायदि माने दाननानै लाग्रोनांगौ बिनि उनावहाय मा जाबाय माने जानो मोजां जायो र' दै आं एयाव थांनोसै Luduna logoफोर जल्दी बुं माखौ बुंनो नालाय फख्रियासो सुवो आथाया जाहैबाय आथाया बेफोरबायदि दारि दानना सुयोबा आथाया स्र' खारो माने बेबायदि दानि आंहासो गनजोब्बाय बे जाहैबाय नै इदि दानना लाग्रोनांगौ होमबाना माने मा जाहैबाय आथाबो गैला जा माने जिरना जानो मोजां जायो बेयाव दानखावसै ओइ बद्रां मुलि हासनांबाय हानाङाबा जाबाय आं जाग्रायनि माबायदि गावल हारसिं जायो नालाय बुरिया गावल हारसिं जायो दानग्राया मोनजाखायोब्रा फास मा जाहैबाय नै खान्थाल दाननायाव आंखौ गोलोमजोब्बाय आरो मा खालामबावनो दा आं दानखांबाय दायो जानसोरबायनो थानो हाथारला नै लुगैनायफ्रा नै मा जाखो हाथाबो नामा हाथाबबाय मेथाइ जाय एम्फौआ जाजोब्बाय हाथाइखौ माबाखौनो जानो खान्थालखौ जानो हाला एबार आं मोजां जिरना जानोसै दानखांबाय नै इदि दानना लाग्रोनांगौ माने फार्स्ट टाइम सोरबा जासोगारबाय नै रावनिबो सोबनिबो खुगाया मावजोबथारनाय माथो मोना दा सोरो केमेरा लाबावनो उफाय गैला माने सोरबा होनदों माने खहे जानायखौ माने केमेरा लानांगौ होननानै एबार आंनो जानोसै मा जायोना आंथ' माने खान्थाल जानो बिराद एक्सपार्टथार मोजां खान्थाला मोजां नङा मोनजासै थाव गोथां फुनलायलायबाय जाखांजोब्बाय खान्थाल जाना गोलोमजोब्बाय माथो खान्थाल जानायनि आयदाखौ एसे दिन्थिबाय आं माबायदि दाननांगौ ओमफ्राय माबायदि जानांगौ नङा होमबा नोंथांमोना नायना लादो सोरबाफोरा जुदि ट्राइ खालामनोबा ट्राइ खालामनायदो सोरबा जाबाय दंबायनो ट्राइ माने मा होनो बिदिखौहाय बर'नि माने बानायनायनो हायो आरोखि बिसोर जाहैबाय माने जाख्रुबग्रा फिनिशिं खालामग्रा बिसोरो सोरबा जानानै आखाइ हुगारबाय हा नोङो नै बे एकदम माबायाव फैनो ओंखारबाय थायोनो मबाइलाव बे गिलिसा नोंना मा नाम खोन्थालाय मा नाम खोन्थालाय नोंना गिलिस